SDM जोंबोरानो सानै कायसा मेमोरेन्डाम रहरनानै आगेन कब खाला तंमाने जों SDM लेमोरानि SDM नि जोङो कि सामो याखारि जाबो केना माना खना जत मीडिया रनो जों तिनी एलेमोरा डिस्ट्रिक्ट दिप्रामथा कल्याणपुर कृष्णपुर एलेमोरा तीनटा ब्लक कमिटी बाय जों दिप्रामथा बाय जों तिनरा लाहार का सलायखा तां बागे लाहार का सलायखा मरक गतनो खना नरो साइमान बायखा जों मायं कथंनि থেকে যে নখক সবাই জাগনাই मायं गोथों बाय बागान नष्ट खायजांनाय आबरनि पार्मानेंट सल्यूशन मायं गोथोंनि जों आबाद साननानै ते कैसा हंके चिनि पाट्टालेन फरेस्ट पाट्टा आ पाट्टा रगनो दाकी दाकी डिमार्केशन खाई रिनानि आबनि लगेले जे जोंआबो साका जे इदानिं चिनि पाट्टा फरेस्ट डिपार्टमेंट থেকে যে ইনফরমেশন नै रायजा जायाखै जे सबायना नायमानि रमुई टक मानि आबो रंनो तुई बुचुं कक सालायका क्रिमिनल हिमानि पाट्टाना इलीगल हिमानि हेके चिनि मायुं बाय नक सबाय जमारो कम्पेनसेशन माया फसल खाइमारो कम्पेनसेशन माया राबार नष्ट खाइमारो कम्पेनसेशन माया आबो जतनो कायसा कमिटी खावै जत सबाय जांना रंनो रां रिनानि बागै कम्पेनसेशन रिनानि बागै इमीडिएट within sabta kaisen bisingo जों बाय आसुगै कमिटी खानानि बागै डीएम साहेबा जनो कक रखा ताबो वीडियो कॉन्फ्रेंस खाइ जों बबे कक सालायका बनि बसालानि सरि हामिया लुमै काबै तंमानि बागै ब फाइना अनपन जे फाइमालिया ब फाइना तंमानि किन्तु फाइमानलिया एके बबे कक सालायका ओ मायुं बाय नक सबाय जागनाय इभेन मायुं न परमानेंट सल्यूशन ताम खाइमान आबने बागै जों साका वॉचमैन आ पारानि न मायुं मरंनानि बागै रिक्रुटमेंट खायना नंथन बरं नाहार जाना नंथन गुबुननि पारानि आ पारो दता तारजाखन आबरंनि जों कक साका जतनो डीएम साहेब गसेगा एके ताबो पाट्टा जों साका पाट्टा डिमार्केशन खाया साक ओ मंगिया कामियों थन कल्याणपुरं तेलेमोरां थन कोनो जागाव ताय जेएफएमसी ओ ताहाबदि बरं साका जों आसुगै सानानै बरं लयन आबो बरक साका इ आबा हायके जों ताबक आपातत जेएफएमसी अमायके कुनु फरेस्ट अमायके ताय खाइलिया के पाट्टा नरक जतनि ने पाट्टा तंगो बरक जिनि एसडीएम बो तंगो एसडीपी बो तंगो डीएम साहेब गसेका जत पाट्टा न जतन डिमार्केशन खाइरिनानि बागे बरक गसेका ते फरेस्ट न अबायके माने खान खाइ कुनु तिबनि या गमायके सकानि बागे इबन जे বিষয় ताबक मन्तां निफान अंथन जेकुनु जागाव जेएफएमसी बाय जुदि नरंनि जागा पाटा न जागा न सेक जागी तंगे फरेस्ट बाय सेक जागी तंगे नरं दाकी दाकी डिमार्केशन नांगाके प्रायोरिटी विशेष आ जागा रंग नरंनि पाटा न डिमार्केशन दिनाय पनु फरेस्ट पनु केबो फाना आरताय ननि जागा न ताय सेगी माया जात आबने बागैबो डीएम साहेब गसेका